फुंनो बिराद मोजां खबर फुङावबो जुइनिं जोबा मोनायावबो हरावबो जुइनिं जोबा नङा होमबा दले बले इउपिपिनिफ्राय जोंनियाव जुद्ध जाना फैदों बिथांमोना हाग्रामा मैदेर सारखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जोंनियाव जुइनिं जानो फैदों बेनिखायनो आं बिथांमोनखौ वेलकाम खालामदों माने पुरा जुइनिं आरो जुइनिं ना टेक्टरा सब जुइनिं हा बेनिखायनो खावलायदों गोबां आरो जुइनिं जानो गोनां दंबावो 9 तारिख जिहेतु इलेक्सन एसे सम दंबावो बे 9 तारिखनि सिगां जायफ्रा जुइनिं जागोन बिसोरनो बिपिएफनि सोद्रोमा नङा होमबा बिपिएफनि सोद्रोमा बिथांमोनानो बिपिएफआव थानानै खामानि मावगोन आरो बिथांमोनानो गावबा गाव गामिखौ गावबा गाव एरियाखौ नायगोन दा बेनिखायनो आङो फुंबिलि समावनो जुइनिं जानो फैनायखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बिथांमोनखौ जुइनिं खालामसै लाबो दे जय बिपिएफनि जय बिपिएफनि जय हाग्रा महिलारिनि जय नांगोल पार्टीनि जय महेश्वर बर'नि जय हाग्रा महिलारिनि जय महेश्वर बर'नि जय नांगोल पार्टीनि जय हाग्रा महिलारिनि बगान नांसिगौलै बेजोंनि नालाय दा आं बिराद मोजां मोनदों बिथांमोना बिपिएफ जाना खामानि मावदों बिपिएफआनो गैला नामाथ' tomorrowलाय न'खरनिया खाथिसै बिसोरो नोंसोरखौ गाज्रि मावनाय नुबा बिसोर बुंनांगोन नङा होमबा बुंग्राबो थानाङो फोजोबलायनाङा सोब फाइन ओंखारबाथ' लानांगोन माबा सासे सानैखौ दोनबानो जाबाय नङा होमबा अयनाय जागोन नङाबा दे मानो गारनानै फैनोसैलाय अन्थ' दे होमबालाय ने जाबाय दे उनाव लोगो मोनगोन